खुलुमबाय टाइम्स नाउ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोननिसिम आङो दिनै मोनसे मोगा-मोगि आयदा लानाय जादों। दिनै आंनि खाथियाव दं बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि चिरां जिल्ला वार्किं प्रेसिडेन्ट बिथाङा आंजों खाथियाव दं। बिथांनाव आङो इन्ट्रडाक्सन लाग्रोनो सानबाय। सारा गुसुङै नोंनि इन्ट्रडाक्सनखौ होनो हागोन? गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनाय थाबाय, लोगोसे नोंथांमोननि चेनेलनि थाखायबो आं हामबायबावबाय। आं चिरां जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशननि मावफुं आफादगिरि। बेजोंनो लोगोसे आंहा गोबां बिजनेसबो दङ साइडआव। बेखिनियानो। सार, नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय बिसानि जानानै बे चिरां बिसानि जानानै नोंथांमोना बेसेबां जौगानाय खामानि मावलांगोन? एक्सुवेलि जों चिरां जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशन जानानै जों जिखिनि दाख्लैसो गोदान स्टेप लादों, बे जोंनि समाजाव जों माबायदि जौगानाय लाबोनांगौ आरो माबायदि केरेक्टारनि फिल्म होनांगौ आरो माबायदि आखुनि जों एलबाम बानायनांगौ, बिनि सोमोन्दै जों फुरा सावरायगासिनो दङ। निस्सय आं आसा खालामदों जोंनि डिस्ट्रिक्टआ मोजां फिथाइखौनो समाजनो होनो हागोन होननानै आं आसा खालामो। गोबां समावहाय जोङो दानि फिल्म इन्डास्ट्रियाव फैनाय आर्टिस्ट एस'सिएशनावहाय फैनाय जोहोलाव सिख्लाफोरखौहाय जोङो नुनो मोनदों माखासे भाइराल जानाय। दा बे भाइराल जानायनि सायाव बेसेबां गोख्रोंथाय हरनो सानदों सारा? बेथ' थारैनो जोंनि थाखाय गोबां लाजिनांथाव आरो दुखुनांथाव बाथ्रा। जोंबो हास्थायाखैदि जोंनि बे बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशनावहाय बेबायदि जाहाथे लाजिनांथाव जाथाया जाया, आरो जों बेखौ निन्दा खालामगोन जाय बिथांमोना ससियेल मिडियाखौ गावनि न'खरनि बायदि बाहायनानै फुरा समाजाव गावनि लाइफजों लोगोसे जोंनि बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशनखौ लाजि फोनांनाय जादों। बिनि जानानै आं फुरा रायजो राजानो आंनि निमाहा बियो। निस्सय जों बेखौ सोरांलांगोन आरो फोसाबलांनायनि जों मोनसे राहाबो लानाय जादों। जोङो दा समावहाय गोबां आर्टिस्ट एस'सिएशनावहाय जेबो थांखि लायालासे, जेबो एप्लिकेसन गारालासे एलबाम शुटिं खालामो एबा फिल्म शुटिं खालामनानै दिहुनो। दा नोंथांमोना बेसेबां गोख्रों राहा लागोन बेनि बागै? थारै बेयो गुड कुइसन नोंथां। खोथाया जाहैबाय, सिगां समाव जिखिनि बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशन जे जों दाबोबाय बा दागिरिफोर दं, हयथ' बिथांमोना किसुमान बुस्थुखौ नुसनाखै जानो हागौमोन आरो हास्लाबाबो जानो हागौ। एसेबां गुवार जिल्लाखौ मेगन थाइनैजों नोजोर होनांगौआ एसेबां सहस नङा। दा बे हिसाबै सिगांना जालांबाय जों बेखौ दा फिर आरो गोसोखांफिननो सानाखै। दा जोङो जोंनियाव जिखिनि आखायाव दं, जों जिखिनि दा बिबानगिरि, जे मोननायखौ जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआवहाय मेलेमजिबि आरो गोदान गथ'फोरबो जोनोम फैगासिनो दङ आरो दावगासिनो दङ। दा बिथांमोनखौ लानानैनो जों सावरायगासिनो दं जे जाहाथे जोंनियावहाय बेफोरबायदि पारमिसन गैयाब्ला बा सोरबा अबेबा खनायाव बबेबा सोरखौबा लोगो लानानै एलबाम बा सर्ट मुभि बा फिल्म बानायनायखौ जों दायो खाबु होनाय नङा आरो चान्सबो होनाय नङा। जुदि सोरबा सुलुं गैयालासिनो जुदि सिखावै मावोब्ला बेखौ निस्सय जोंनि डिस्ट्रिक्टआ नोजोर होगोन आरो बेखौ हमनायबो जागोन। थांनाय सानैसो व्यक्तिया इनकाउन्टार जादोंमोन। दा बिसिनि न'खराव थांनानै नोंथांमोना गोबां अनसुंथाइ हैदों। दा नोंथांमोननि गेजेरनिफ्राय दा बेसेबांसिम नोंसोरो जौगाखांनाय खामानि मावदों बिथांमोननि सायाव, आरो बिथांमोननि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानदों एसे फोरमायना होयोब्ला एसे मोजां जागोन। जों सिनेमा सिबिग्रा मानसि हिसाबै जों जेब्लायबो समाजाव गोजोनखौ हास्थायो आरो समाजजों थानानै जोङो जेब्लायबो गोजोन खुसिखौनो जों नागिरग्रा। दा बे हिसाबै आं बुंगोन, थारैनो बे बहुद मुगैजाथाव जाथाय जालांबाय। बे जोंनि बर' समाजावहाय मोनसे गोसोम दाखोन होननानै जों साननानै लाजागोन जे इनायै एनकाउन्टार जानाया जोंनि समाजनि गोबां खहा। दायो बिनि गेजेरजोंनो आं बुंबावगोन, चिरां जिल्ला बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशन जानानै जाहाथे जाय बिथांमोना इनायै एनकाउन्टार जालांबाय, जे बिथांमोना जाहाथे सैथो बिजिरनायखौ मोनो आरो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि समाजाव बेफोरबायदि इनाय जाथाया जाया। जोङो खोनानो मोनदों सार, जोङो गोबाव समनिफ्राय 1986 बे समावहाय मोनसे आलायारन फिल्म ओंखारदोंमोन बर'निफ्राय मुंदांखा। जोङो बयबो बे फिल्मखौ नायनो सानबाय थादोंमोन। नाथाय गोबाव समनि उनावहाय जे मुम्बाइआव
जे नागिरनानै संबिजिरनानैहाय 11,30,000 होनानैहाय बायनानै लाबोदों होननानै बुंदों आरो दा रायजो राजाफ्रा बेखौ नुफिनगोन होननानै जोबोद खुसि जादों, रंजानाय फैदों। दा नोंथाङा बे बाथ्राखौ लानानै बेसेबां मा बुंनो सानदों? बेथ' जोंनि थाखाय गोबां गोजोनथाव खौरां आरो जोंनि समाजाबो बेखौ हास्थायगोन। मानि थाखाय होननानै बुङोब्ला 1986 मायथाइयाव जाय बर'नि जायगायाव आबुं सावथुन फार्स्ट टाइम जोनोम मोन्दोंमोन, जायखौ बुङो जों दिनै आलायारन। हयथ' किसुमान मानसिफ्रा रावल' खोनादों, हयथ' जोनोमानो गैयामोन। नाथाय दिनै बे आलायारन होननाय मोनसे सोदोबखौ दिनै जे जोंनि गोदान जाखांफुनाय गथ'फ्रा दि नुफिनगोन, आं बिनि थाखाय गोजोननाय दं। आरो लोगोसेयै जाय आलायारन सावथुना मोनसे गोमोरस्रिलांनाय मोनसे जारिमिन बायदिसो जादोंमोन बर' समाजाव, जेराव जोंथ' साननो हादोंमोन जे गेजेराव गैला बा गोमोरबाय, खिन्थु नामासो थांनानै दंमोन। खिन्थु बेयो दिनै जोंनि समाजावहाय गोथां महर लानानै नुजाबोफिनबाय, बिनि थाखाय आं बहुद गोजोननाय मोनदों। आरो लोगोसे जोंनि समाजारि रायजो जानायाव हयथ' आलायारन फिल्मा मोजां थुलुंगा होफिनबावगोन होननानै आं आसा खालामदों। आरो बेजों लोगोसे दानि जोंनि सोलिबाय थानाय सरकारखौबो आं थेंक्स होगोन, जाय बिथांमोना दे हारिनि राव आरो थुनलाइखौ नोजोर होनानै जे खामानि मावनो आवगायदों, बिनि थाखाय आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय। आङो हामबायदों सारनिसिम। आङो दिनै सारखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो जोंनि जे बे चेनेलाव फैनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांखौ आं साबायखर बावो। नोंथाङा अरायसम जोंनि बे चेनेलावहाय वेलकाम। जेब्ला सम नोंथाङा बे जोंनि चेनेलनि गेजेराव माबा मोनसे फोरमायनो सानदोंब्ला नोंथांमोना नेक्स्ट समावबो फोरमायनो हागोन। आं बेनि जाय नोंथांमोना आंखौ वेलकाम खालामबाय एबा नोंथांमोना जोंनियाव फैबाय, आङो बेखौ लानानै नोंथांनोहाय आं साबायखर बावबाय, हामबायसै। आं दिनैनि मोगा मोगि आयदाखौ आं बिसिमावल' आं लानो सानबाय। बेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों। थेंक इउ। 2021-2022 मायथाइनि थाखाय बेंटल कलेजाव बर' बिफाननि MA कर्सनि थाखाय 16 अक्ट'निफ्राय 30 अक्ट'सिम अनलाइन एडमिशन लानाय जागोन। बांसिन मोनथिनो थाखाय कलेजनि वेबसाइट www.bentolcollege.ac.in आव नायनो हागोन।